हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर गिबि आङो लोगो मोनफैनाय बेनो गिबि खेब होननांगोन। दिनै आं बे देंखो नोगोराव सफैनानै नोंसोर आइमोन आफामोनखौ नुफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोजोननायजों लोगोसे दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ जे आं मावनो बिबान मोनदों बेखौबो आं गोजोनफाबावनाय मोनदों। दिनैनि जोंनि हाबाफारिया जाहैबाय बिखानि हाबाफारि। जोंहा गोसो गुदुं आइ आफामोनहा दिनै बैदिक सैथो सनातन धोरोमनि खान्थिजों बेदनि खान्थिजों इसोर सिबिलांनो थाखाय सासे लोक गुरु बा समाजनि गुरु लानानै धोरोमनि दिखा लानो ओंखारबोदों। दा बेवहाय आङो दिनै सुंद' थख' बुंलांगोन फोलावा। गिबियाव आं बुंग्रोनो लाबाय गुरु। गुरुआ माखौ बुङो आरो सोरखौ बुङो? गुरुनि ओंथिया मा? गु माने खोमसि, अज्ञान, नुनो मोनै। रु माने सोरां गियान। जाय सोरजिगिरिजों मा गुरुआ खोमसिखौ होखारनानै सोरां होयो, अज्ञानखौ होखारनानै गियान बेरखांहोयो, बे गाहाय गुदि परम गुरु। आरो जों मानसिया जों समाजनि गुरु, लोक गुरु। बे लोक गुरुआ परम गुरुनि बोसोनखौ रोखा गथि रेबें बेद खान्थियाव थाखानाय नेमखान्थिफोरखौ, परमहंस आफानि बिजाबाव थाखानाय खान्थिफोरखौ रेबेङै फरायनानै बुजायनानै फोरोंनानै होयो सैथो धोरोमखौ सिबिलांनो थाखाय। बेनो जाबाय लोक गुरु बा समाजनि गुरु। गाहाय गुरु होनोबा पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वर जोंमा गुरु सान नारायण ज्योति। आरो जों बिनिनो लोक गुरु बा समाजनि गुरु, सैथोनि लामा दिन्थिगिरि बे लोक गुरु। जोङो जोनोमनिफ्राय साथाम गुरु मोनो। जोंनि गिबि गुरुआ जाहैबाय जोनोमगिरि बिमा बिफा। बिमाया जोनोम होयोब्लासो जों बे बैसोमुथियाव गोलैयो। मुलुग मेगन थाइनैया गेवसारो, मुलुग मिथिंगा महरखौ जों नुनो मोनो। बे जाबाय गिबि गाहाय गुरु। जन्मदाता गुरुआनो जोंखौ गिबि न'खराव गुदि फरायसालिनि फोरोंगिरि महरै जोंनो सोलोंथाइखौ होयो। आइ होननाय, आफा होननाय, ओंखाम होननाय, ओंख्रि होननाय, आदा बाजै आबौ गुमै होननाय बेफोर बाथ्राखौ 1 बोसोर जायोब्लानो बिमाया फोरोङो। बे न'खरनिनो गिबि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि, जोनोमगिरिल' नङा। सासे जोनोमगिरि बिमाया 100 जन फोरोंगिरिनि बिमा होनदों। बिराद गिदिर राव बियो। सासे जोनोमगिरि बिमाया फरायसालिनि 100 जन फोरोंगिरिनि बिमा। बेनो गुदि फोरोंगिरिनि गुदि फरायसालिनि गुदि फोरोंगिरि, सेथि फोरोंगिरि बियो। बिनि उनाव नैथि फोरोंगिरिया जाहैबाय, नैथि गुरुआ फरायसालिनि फोरोंगिरिफोर। फरायसालियाव जायफोर गुरुआ फोरोङो, हांखो फरायहोयो, अनजिमा सानहोयो, ABCD गाराङा 1 2 3 1 2 3 बेफोरखौ जाय फोरोङो बे नैथि गुरु, फरायसालिनि फोरोंगिरि। थामथि गुरुआ जाहैबाय दिनै सैथो धोरोमनि खान्थिजों इसोर सिबिलांनो थाखाय सैथोआ बबे, धोरोमा मा, इसोरा सोर, मा खान्थिजों सिबिबा इसोर सिबिनाय जायो, मा खान्थिजों सिबिबा मानसिनि जिउआव गियान मुक्ति मोननो हायो, मा खान्थिजों सिबिबा बोरायना बुरैना रुंसारि जालाङोबा जिउ आत्माया सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो, बिनि लामाखौ थोंजोङै दिन्थिना होग्रा, बोसोन होग्रा, लामा दिन्थिग्रा, बिनि जोबथा गुरु बा थामथि गुरु। बे गुरुखौनो दिनै नोंसोर आइमोना आफामोना मोनसिगोन। आरो बे गुरुखौ लाखांबाथाय आरो गुरु लानांगौ गैलिया। बेनि जोबथा गुरु। बेनिफ्राय
जोङो सोरबायदि गुरुजों दिखा लानांगौ बेखौबो दिनै खिन्थालांनोसै बांला रावै बुंगोरगोन बिनि उनाव बिमानि रावजों बुंगोन जिनि सैथो पथे गियासेन जाय सैथो लामाजों हान्थिलांदों जिनि सैथो खोथा बोलेन जाय सुबुङा सैथो बाथ्रा बुङो जिनि सैथोर प्रति निष्ठाबान जाय सुबुङा सैथोखौ गोरबोआवनो गोबासारना लायो जिनि सकलके समान सके सत उपदेश देन जाय बयखौबो समान मेगनजों सैथो सोलोंथाइ होयो जिनि सतगुरु बेनो सैथो गुरु ताहा निकटि गैया सत उपदेश लवा उसित बेबायदि सुबुंनि खाथियाव थांनानैनो सैथो बोसोनखौ लानांगौ दिखाखौ लानांगौ होनदों जानला मोनला गुरुजों दिखा लाजाया बे जोंनि आसाम हादोरसायाव गुबुन जायगानिफ्राय दिखा गुरुफोर फैयो फाव फान्दायारि फालांगियारि गुरुफोर फैयो गिरुवा सि गानै गानै बेफोरबायदि गुरुजों दिखाखौ दाला सोरबायदि गुरुजों दिखाखौ लानांगौ नैबे आं बुंनाय गुरुजों जाय सुबुङा सैथो लामाजों हान्थियो जाय सुबुङा सैथो बाथ्रा बुङो जाय सुबुङा सैथोखौनो गोरबोआव गोबासारनानै लायो जाय सुबुङा बयखौबो समान मेगनजों बयखौबो सत सिखा होयो बेनो सतगुरु बिनि खाथियाव थांनानै सतगुरुनि खाथियाव थांनानै दिखाखौ लानांगौ बा बोसोनखौ लानांगौ होनदों दा बे गुरुखौनो नोंसोर आइमोन आफामोना दिनै मोनसिगोन जाबाय गुरु बेनिफ्राय गुरुनि फोरोंनाय बोसोन बायदियै दिखा लाखांनानै नैबे जगाहुथिखौ होयोब्ला बिसि फिसाय न'खर संसार जानायावनो गियान मुक्तिखौ मोनखायो आइमोन आफामोन सोरगो रायजोखौ बिसि फिसाय न'खर संसार जानायावनो मोनखायो देनां संसार जायै जानानै बोरायख्रेब बुरैख्रेब जानानै जेब्ला जिउआ बारग'लांबाय बे नोंनि जिउ आत्माया सोरगो रायजोआव आलो गोजोनै थाहैनो मोनगोन मुक्ति मोनहैगोन जुदि नोङो दिखा लानानै बे सैथो कर्मखौ मावाबा बिसि फिसाय न'खर संसार जानायावनो सैथो धोरोमखौ सिबियाब्ला सोरगो रायजोखौ नोङो संसार जानायावनो मोनखायाबा रुंसारि जाना थांनायनि उनाव नोंनि आत्माया बै सोरगो रायजोआव सान सोरजिगिरि जोंमागुरिनि न'मा न'आव जायगा मोनहैनाय नङा फिन बे नोरक थुरियावनो फैनानै जोनोम मोनफैफिननांगोन बै सिगांनि बायदिनो सान्दुं अखाखौ खाथि फैनांगोन बेमार आजार रग बियादियाव खाथि फैनांगोन दुखु निदान आफद बिफद सान्दुं अखा खाथि फैनांसिगोन दुखु खस्थ' सहायफैफिननांसिगोन आत्माया मुक्ति मोनासै नालाय बे आत्मानि मुक्तिनि थाखायनो बे फिसा दिखा गुरुखौ जों लानांगौ मानसिनि जिउआव स्वर्ग नरकआ बहा आइमोन आफामोन स्वर्ग नरकआ नोंनि न'आवनो जायनि न'खराव बिमा बिफानिफ्राय लानानै बिसि फिसाय फिसा फिसौ फिथाइ न'खराव साबैसे सोद्रोमाफोर दं गासैखौबो दौलेङाव लाजोबनानै बेन्दोङाव लाजोबनानै रुजु रुमु अनलायनायनि गेजेरजों आलो गोजोनै सान्थियै संसार मोनजानायखौनो स्वर्ग होनो हायो बेनो स्वर्गआ गावनि जिउआवनो दंखायो स्वर्गआ आरो जायनि न'खराव ओंखाम खबसे सुख सान्थि मोनजाया मेगनाव मोदै खुगायाव खोदै सानफ्रामबो नांलाय खमलाय सानफ्रामबो बुलाय सोलाय रांखावरि लानानै गाननाय जोमनाय लानानै हाबा हुखा लानानै बायदि बायदि लानानै न'खराव सुख सान्थियानो गैया बेनो सान बेनो हर बेबायदि न'खरखौनो नोरक होनना बुङो नोरकआ बेनो सुख सान्थियै संसार मोनजानायखौनो स्वर्ग होनो दुखु खस्थ' सैनानै संसार जानायखौनो नोरक होनो जोंनियावनो दं आइमोन स्वर्ग नरकआ बै गुबुनाव गैया दङ दा बिदि न'खरफोर दङ नोरक न'खरफोर दङ ओंखाम खबसे सुख सान्थि मोनजाया हरनि समाव मोजाङै उन्दुनो हाया बेफोरबायदि न'बो दं नुबोयो जों नैबेखौनो नरक होनो सोरनिबा न'खरा सुख सान्थि बेमार आजारबो जाया बेनाव निदान आफद बिफदबो गैया बेनाव नांलाय खमलायबो गैया बुलाय सोलायबो गैया रुजु रुमु अनलायनानै आलो गोजोनै सान्थियै संसार जायो बेनो स्वर्ग बेबायदि संसार जानो हायोब्लासो जोङो बोरायना बुरैना रुंसारि जालाङोबा जोंनि आत्माया सान सोरजिगिरि जोंमागुरिनि न'आव सहैयो बेनिखायनो नैबे जग'आ आइमोन आफामोन बे मुक्तिनि लामा होनो आत्माया सोरजिगिरि जोंमागुरिनि न'मानिसिम सहैनो हानाय मुक्तिनि लामा
जगाहुति होयोबा आत्माया मुक्ति मोनो सानसोरजिगिरिनाव सौफैयो मुक्तिनि लामा स्वर्गनि दिङा बियो बे दिङायाव गाखोनांगौ बे दिङायाव गाखोबानो जोङो ज्योतिषुर जोंमागुरुनाव सौफैगोन बे दिङाखौ जावग्रा माजिया जाबाय अर बे अरा जावगोन अर गैयाबा जग जाया आइमोन आफामोन अरा जगनि निथि पुरहित मोदाय आरो बे जगनि स्वर्गनि दिङानि बियो माजि बेसो लोरगि थुगोन बैथाबोगोन जोंमागुरुनि न'मानसिम दैथायलाङो बे स्वर्गनि दिङा दुर्गा देवीनि जं बियो जोंनाव उफुर गियान थायो गोरबो सिङाव अननाय गैयै अन्थाइ बिखा नांलायनाय खमलायनाय दानलायनाय सुलायनाय गावथारलायनाय बुथारलायनाय सिथारलायनाय गगाबनाय फाथ्रा लुसा अहंखार बेफोर जोंनाव उफुर गियान थायो बे उफुर गियानखौ सुनो थाखाय नैबे जंजों सुजानांगौ सानसोरजिगिरि जोंमागुरुनि दुर्गा देवीनि जं बे जंजों जों सुजानांगौ सानफ्रामबो फुं मोनाबिलि नित्य होनांगौ अब्लाना बे जोंनि असुर गियाना खारनानै गोरबो गियान बेरखांगोन जिउ जिउमा गुबुन नङा गियाना बेरखांगोन बेनि थाखायनो सानसोरजिगिरि जोंमागुरुआ दुर्गा देवी दुख दुर्गति नासिनि दुखु जाला जेंनाखौ होखारनानै जाय सुख सान्तियै लाखियो बेखौनो दुर्गा देवी बिमा होनो बे दुर्गा देवी बिमानिनो सानजोंमानिनो जं बियो बे जंजों सुजानांगौ नित्य होनांगौ बेनो महादेवनि त्रिशूल सानसोरजिगिरि जोंमागुरु महादेवनि त्रिशूल देवादिदेव आदिदेव महादेव देवस्स मोदायफोरनि गेजेराव देरसिन मोदाय हा मोदाय दै मोदाय अर मोदाय बार मोदाय अख्रां मोदाय अखाफोर मोदाय सान मोदाय बे स्निथा मोदायनि गेजेराव सान मोदायानो देरसिन मोदाय देवस्स बे देवस्सनिनो त्रिशूल बे महादेवनि त्रिशूल बे त्रिशूलजों सुजानांगौ सानफ्रोमबो फुं मोनाबिलि नित्य होनांगौ गोरबो सिङाव थानाय असुर गियाना खारनानै गोरबो गियान बेरखाङो जोंनाव गोसोआ मोननै आइमोन आफामोन मन आरो बिबेक मना जाबाय गोसो बिबेका जाबाय ब्रेक दालाय मटर गारि साइकेलफ्राव ब्रेक थाया होमबा जोंनावबो ब्रेक थानांगौ जोंनाव जुदि ब्रेक गैयाब्ला जोङो एक्सिडेन्ट जागोन बे ब्रेकआ मजबुत जानांगौ नैबेनि ब्रेकआ जाय सुबुंनाव धैर्य गियान दं जाय सुबुंनाव गावखौ हमथानो हानाय गियान दं बेहानो ब्रेक दं जाय सुबुंनाव धैर्य गियान गैया ब्रेक गैया बे एक्सिडेन्ट जागोन बे सौग्रावलाबायगोन एक्सिडेन्ट जागोन थैनोबो हागौ बेयो नैबे ब्रेकखौ जोङो लानांगौ जोंनि साइकेलाव मटराव गारियाव बे ब्रेकखौ लगायना लानांगौ माने जोंनाव बिबेक थानांगौ र' बिदि नङा बे ब्रेक साराखौ फोथांसो लामाब्रा नङा र' नैबे ब्रेक आंबो मानसि बेबो मानसि बेखौ सोबायबाथ' बेथ' सानाय मोनगोन आंखौ सोबायबाथ' आंनावबो सागोन जानाय नङा नैबेनि ब्रेकआ बे ब्रेकखौ जोङो लगायना लानांगौ बे ब्रेकआनो बिबेक बे ब्रेकआनो बेनो धर्म आइमोन बेनो धर्म हमथानायखौनो धर्म होनदों जाय हमथायो आरो जायजों हमथानाय जायो बेखौनो धर्म बुङो सोर हमथायो सानसोरजिगिरि जोंमागुरुआ माजों हमथायो हा दै अर बार अख्रां अखाफोर सानजों हमथायो बेनो धर्म गोहो गोरासिन ब्रह्म सर्व शक्तिमान ब्रह्म सान ज्योतिया बे हा दै अर बार अख्रां अखाफोर सान मोनसिनि मुवाजों हमथायो बेनो धर्म जाबाय सानसोरजिगिरिखौ सर्व शक्तिमान ब्रह्म होनबाय आरो बे मोनसिनिखौ धर्म होनबाय बेखौनो बुंबाय ब्रह्म धर्म बेनो ब्रह्म धर्म ब्रह्मआ जाबाय सानजोंमा धर्मआ जाबाय हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बेखौनो बुंबाय ब्रह्म धर्म बा सत्य धर्म सत्यआनो ब्रह्म ब्रह्मआनो सत्य सत्यआनो धर्म ब्रह्मआनो धर्म उल्टां फाल्टां जेरैखि बुङा बे मोनसेयानो बेखौनो सनातन बुंबाय थाखानाय सनातन गोदो गोदायनिफ्राय दं दाबो दं थाबाय थागोन बे सनातन हा दै अर बार अख्रां अखाफोर साना सोरजिगिरि जोंमागुरुआ मुलुगखौ सोरजिबानो दंफाखायो साना दंखायो हा दै अर बार अख्रां अखाफोर साना दंखायो जग'आबो सोरजिजेननायनिफ्राय दंखायो सोरजिगिरि जोंमागुरुआ बे जग'जों लोगोसे फोरजाफोरखौ सोरजिफादों सृष्टि जाजेननायनिफ्राय बे जग'आ दं दाबो दं थाबाय थागोन बे मुलुग संसाराव जेब्ला सुबुं माहारिया जोबस्रांगोन मानसि हारियानो गैया जागोन अब्लासो बे जग'आबो जोबगोन नङाबा जोबा बे अनादि अनन्त होनदों जागायजेननायनिफ्राय दङ जोबजासिम थागोन पृथिबिया धंस जाबासो बेबो जोबगोन नङाबा हा जोबनाय गैया
बे जाबाय मा धर्म दा बेनो जाहैबाय दुर्गा देवीनि जं महादेवनि त्रिशूल आरो मोनसेबाव गोरबो साबोन दहाय बुंनाया जोंनि गोरबोआव मैला थायो आइमोन आफामोन दा जों बेरेफुंजा दुगैदोंना जग' होनो थाखाय बुद्ध पुर्निमायाव बयबो दुगैयो लोबैफोरजों साखोन सिखोन नोंसोर आइमोना आफामोना सानदों नामा आंनि देहानि मैलाया खारजोबदों होननानै खारजोबाखै बबेबा खनायाव जिनोरा दंथारबावो खनसे दुगैबा आरो ओंखारबावगोन मिथिबाय बे गोरबो साबोन गोरबोआव थानाय मैलाखौ माजों सुफुरनो नों कलगेट ब्रासजों मानजि हरनो नामा हाया नै बे गोरबो साबोन सानफ्रामबो नों नित्य होबाय थायोबा बे गोरबो साबोनजों नों गोरबोखौ फुहरबाय थायोब्ला गोरबोआव थानाय मैलाया खारनानै गोथार गियान गोरबो गियान बेरखांगोन बे गोरबो साबोन बेखौ उदालगुरियाव सोरनिबा दखानाव गलायाव बायना मोना हाथाय बाजाराव बायना मोना बेखौ बहा मोनगोन आइ नोंनि न'आव नों नित्य होनांगोन बे नोंनि नित्यआनो गोरबो साबोन बे साबोनजोंसो दुगैनांगौ जोङो बे साबोनजों दुगैनो रोङाबानो जों गावजों गाव एना एनि नों बेलेग आं बेलेग नों गुबुन आं गुबुन सानलायनाया बेयावनो फैयो जिउ जिबिखौ अननो रोंला गुबुन गुबुन सानबाय बिमा बिफाखौ मान होनो रोंला फिसाफोरखौ अननो रोंला सैथो बोसोन होनो हाला गावनो जालाब्ला गुबुनखौलाय मा होनना फोसाबनो गाव थिगब्लासो गुबुनखौ फोरोंनो हायो गाव रोंबासो गुबुनखौ फोरोंनो हायो रोङाबालाय मा होनना फोरोंगोन ओंखायनो गावखौ फोसाबबोनो थिनदों नों गावखौ फोसाबना लागोन परमेश्वर शिवनाथ स्वामी आफा जोंखौ रायदों तुमरा मनुष्य तुम्हारे बिसा शक्ति रही आसा तुमरा एत' निमक हाराम केन होनदों नोंसोर मानसि नोंसिनाव सायख'थि गोहो गियान दङ नोंसोर मानो इसिबां निमक हाराम होननानै रायदों परमेश्वर आफाया नंमारगौबो एत्त' गिदिर गिदिर गोरों गोरों सुबुंफोर दङ निमक हाराम रावखौबो अननो रोङा रावखौबो जोथोन लानो रोङा रावखौबो बजबनो रोङा सत बोसोन सैथो बोसोन होनो रोङा गावनिखौल' नै बेफोरबायदि मानसि थायो जोंनि गेजेराव दङ नैबे बेनिखायनो नैबे गोरबो साबोन आइमोन आफामोन बे गोरबो साबोनजोंनो दुगैनांगौ अब्लासो जोंनि गोरबोआव थानाय मैलाया खारगोन परमपरानि मेथाइयाव दं ईश्वरार्पित थे चित्त शुद्धि निमित्ते शास्त्रे जगाहुतिर बिधि होननाय दंखायो बे आं बुंनाय रावा बेयावनो दं आइमोन आफामोन आं दिनै खावलायगोन बे मनरन्जन आफा आं जा बाथ्रा बुंदों नोंसोर आइमोन आफामोनखौ जाबादि आं बुजायदों बेवहाय आंनि फंसेबो राव गैया दे आइमोन आफामोन आंनि फंसेबो राव मोनसेबो सोदोब आं बेयाव सोदेराखै गासिबो शास्त्रनि लेखानि बाथ्रायासो आंनि गोरबोनिफ्राय बेरखांगासिनो दं दहाय बुंनो नङा होमबा जिनि सयथ' कथा बलेन होननाया बे आरो रावा असत्य बाथ्रा आंनि खुगानिफ्राय बेरखाङा जा बुंगोन शास्त्रनि बाथ्रा बेदनि बाथ्रा गीतानि बाथ्रा फरानि बाथ्रा फैगोन आरोना उपनिषदनि बाथ्रा फैगोन आंनिफ्राय बेसो गुरुआ आंखौ जेरैबायदि फोरोंलांदों बे गुरु फोरोंनायखौनो आंबो फोरोंगासिनो दं बुजायगासिनो दं बेसो आंजों थैयोबा लोगोआव थांफागोन आंनि धन सम्पति बिसि फिसा न' बां बारि बागान मैदेर गान्दा लख्रा मटर गारि गासैबो थालांजोबगोन आंनि धनानो नंखायाबा माने इसोरनिसो धन आंलाय खामानि मावनानैसो मोन्दों इसोरा हरनायखायसो मोन्दों मोना हराबाथ' मोनाबो नैबे बेनिखायनो जोङो बे गोरबो साबोनजों दुगैनांगौ परमेश्वर आफाया मोनसे बाथ्रा बुंलांदों धनं दिहि रूपं दिहि जखं दिहि बै दुर्गा फुजायाव ब्राह्मणा बे मन्त्रखौ गायो जाहा देवी सर्वभूतिषु शक्ति रूपिणी संस्थिता नमोतस्यै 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 दुर्गा माता रूपिणा संस्थिता लक्ष्मी माता रूपिणा संस्थिता काली माता रूपिणा संस्थिता सरस्वती माता रूपिणा संस्थिता नमोतस्यै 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 बे अरानो काली बे अरानो दुर्गा बे अरानो लक्ष्मी बे अरानो सरस्वती बे अरानो जिउ महरै जिबिनि देहा सिङाव हाबना दंफैयो काली महरै दुर्गा महरै सरस्वती महरै लक्ष्मी महरै गुबुन गुबुन खुलुमनो दरखार गैया बे अराव आहुति होबानो गासिबो मोदाय मोदाय देब देबिफ्रानो अर खुगा महरैसो जायो कौटि कौटि देव नारायण अग्निमुखी आबिर्भाब हया गरेन भखन बहाबा कौटि कौटि देव नारायण दंनो मोदायफोर दङनो बै मोदायफ्राबो अर खुगा महरै जायो अग्निमुखे खादन्ति देवा होनो अर खुगा महरै जायो परम ब्रह्म ज्योति स्वरूप जोंमा गुरुआ नैबे
नोंनो धननि बिगोमा धन होग्रा देहि माने होग्रा हरग्रा धननि बिगोमा धन हरग्रा रुपं दिहि रुपबान समायना रमायना महर मुस्रि होग्रा माबादि दादों आइमोन आफामोन जोंखौ नायदो सोरबा खरलेब खरलाब सोरबा बेसेबा समायना रमायना रुपबान एखे नायथाव जाथाव सोरबा एखे नायथावा बेबायदि महरखौसो दादों इसोरासो दादों आं महर मोजां जागोन होनना जानो हायो नामा हाया गाज्रि महर जानो हागोन होन नामा हाया बिसो दागोन रुपं दिहि समायना रमायना दानो हाग्रा महर मुस्रि गोनां जखं दिहि बयजोंबो बाख्नाय जाग्रा मानि जाग्रा सिबि जाग्रा खुलुम जाग्रा नोंनो होनदों बे दुर्गा मन्त्रआव बेखौ आवरायो धननि बिगोमा बरन बरन गजान भ्रमण ब्रै आसन जिबिफ्रा गासिबो बिनिनो धन बिसोर सृष्टि खालामदों इसोरासो धनाव नों देहि जोंनि बारि बागान गय खान्थाल थाइजौ फोथारनि आबाद माइ सबाय सिबिं बेसर बायदिसिना आबादफोर मोसौ गलि गान्दा मैदेर लख्रा सैमा अमा मटर गारि नोंनि अट्टालिका बिल्डिं बांला गासिबो बिनिसो धन मा होनो रुंसारि जाबाय गासिबो थालांजोबो नोंनि जखा बेसे गोलाव मानसिया बेसे गोलावमोन बेसे गिदिरमोन बेखौल' सुनानै जावगोन हाफोरखौ मोना नों आरो बे नों फबनायाव 10 बोसोरनि उनाव एवनानै बेयाव आरो आबाद मावना जाबावसिगोनसो सेवजोब्बायलै बियो एवदो आबाद मावना जानोसै आबाद मावबावबायसो बे हासायाव होमबा मा थायो आइमोन जेबो नै बे धोरोम सैथो मानसिनि आखल आखु अलंकार जायखौ होनदों गहेना बेसो थैबा लोगोआव थांफायो बे अलंकारखौसो जोङो दा बानायनांगौ दानांगौ बे गहेनाखौसो दाना गाननांगौ जों बे गहेनायासो नोंजों लोगोआव थैबा थांफागोन नोंसिनि आइमोननि बे खोमानि गन्थंनि गोदोनानि गहेनाया मानसि गोथाङा गासैबो खेवना लाखिजोबगोन गाननाय गामसा गस्ला दख'ना गामसाखौबो मोननाङा लंथं खुना लाखिजोबगोन लंथङै थांगोन जन्मआवबो लंथं थांनायावबो लंथं जेबो मोननाङा नंखायथार बेखौनो बे आंनि बै आंनि होनलाबायसै बा नोंहालाय मा दंसै नै आंहा होनलायो जेला थैलांबाय थालांजोब्बाय मानोथो लांफादा बेलाय गावनिबा लांफानांगौमोन ना थालांजोब्बाय गावनिनो नंखाथारा सोरजिनोनो हाखाथाराखै आखाइ गोजासो फैखाथारदों बेखौनो आंनि ने परमहंस शिबनाथ स्वामी आफा बुंनाय जे धन सम्पतिखौ लानानै देरगानो नाङा होनदों गोनां गैयाबो ओंखाम फालासो होनदों दालाय जोंबा केसेटना बबेबा हाइ गसाइ केसेटआव दंना मेथाइ खननाय गोनां गैयाबो फाला बदलसो धन दौलतखौ लानानै दुगा दादु होनलायनाय बेफोर रावानोसै आरो सोरबा गरिबाबो माहाजोन जागोन सोरबा माहाजोनाबो गरिब जागोन बेलाय जोंनि मेगनावनो नुनाय माथो नै दा बेखिनिखौ बेयाव दोनथ'बाय बाबामोन आइमोन दा गुरु आफा सानैनि बोसोनखौ फरायथिना होनानै दिखाखौ होनाय जानोसै नैबे जाबाय परमहंस शिबनाथ स्वामी आफानि बोसोन मोनद' दं बेहाय परमहंस शिबनाथ स्वामी आफाया जों मानसि माहारिनो मोननै खामानि मावनो होलांदों आइमोन आफामोन बे खामानिया जाहैबाय बेबहारिक आरो पारमार्थिक बेबहारिकआ जाबाय जोंनि सानफ्रामबोनि मावनाय हाबा आखाइनि मावनाय हाबा हालेवनाय खदाल जावनाय गायनाय फुनाय दानाय लुनाय संनाय खावनाय लिरनाय फरायनाय न' बां लुनाय जेसेबां आखाइजों खामानि मावनाय जायो बेखौ बेबहारिक बुङो आरो पारमार्थिकआ थोंजोङै नैबे जगखौ अराव आहुति होनाय जग आहुति होनाय बे जाबाय पारमार्थिक जोङो मानसिनि जिउआव थांना थासान्दियाव बे मोननैबो हाबाखौ जों समानै मावलांनांगौ परमहंस आफायानो बिथोन होलांखादों मिथिबाय अब्लासो जोङो मानसि महरै थांना थानायाव जोङो गियान मुक्तिखौ मोननो हागोन ব্যবহারিক ও পারমার্থিক এই দুই কার্য নিষ্পন্ন করা মনুষ্যর প্রয়োজন বিচারপূর্বক কার্য করিলে সিদ্ধি লাভ হয় বিচারে বস্তবদ বস্তবদিক জ্ঞান আলস্যে কার্যহানি জানিবে होनदों परमेश्वर उपासनायाव अमृत सागराव मानसिनि मावनो गोनां हाबाया मोननैल' व्यवहारिक आरो पारमार्थिक बे मोननैबो हाबाखौ जों मानसिनि जिउआव थांना थासान्दियाव जों समानै मावलांनांगौ अब्लासो जोङो सोरजिगिरि जोंमागुरिनि अननायखौ मोनगोन धनखौ मोनगोन नैबे दा परमहंस आफानिखौ फरायग्रोनोसै अबंनि बोसोन गाहायनि मोनद'थि आयदा बोसोनखौ फालिनांगौ अबंनि बोसोन फालिनायानो जिबिफोरनि दुखु दाहा होखारनायनि मोनसेल' राहा आरो गोनांथार होनदों 1 नम्बरावनो दं नै गासिबो रोखोमै सिङावबो सायावबो मुलुग ब्रह्माण्डखौ सिखोन साखोन लाखि होनदों जोंनि बे न' बारि बागानखौ दा जिगाचरण बाबाया गावनि न'खर सखौ साखोन सिखोन लाखिनांगौ बे लामा लांगोनाखौ बेखौ बुंदों
आसन जि जोम न' बां बारि बागान लामा लांगोना फुख्रि हाखर हालाफोरखौ लेथ्रा दाजाहो हाखर हालाफोर दङबा बेफोरखौ लेथ्रा दाजाहो होनदों जाग्रा आदाराव भेजाल दा खालाम ओंखाम ओंख्रि मैगं थाइगं बेफ्राव भेजाल दा खालाम होननानै 2 नम्बर समान मेगनजों हौवा हिन्जावसाफोरखौ समानै सत सिखा हो दहाय आं बुंनाय बायदि समान मेगनजों गेदेर उन्दै गोरों गोरोङै जाम्बा जाम्बि रावखौबो बासिनो मोना समान मेगनजों बयखौबो समानै सैथो सोलोंथाइ होनांगौ सत सिखा हो हौवा हिन्जावनि गेजेराव आलादा गोहो बाहायनो नाङा जायफ्रा बिसि फिसाय न'खर संसार जाबाय हाबा जानानै बिसि आरो फिसायनि गेजेराव आलादा गोहोफोरखौ बाहायलायनो मोना जुदि हिन्जावाबो गावनि गोहोखौ आलादा बाहायोबा हौवायाबो जुदि आलादा बाहायोबा बिसोरनि न'खर संसारा मा जागोन बायलांगोन हाबाखौ मानो जायो जरा जुलिखौ मानो लायो बिसि फिसाय रुजु रुमु अनलायनानै ग्रें ग्रें न'खर संसार जालांनो गथ' गथाय खांलांनो सुखि संसार जालांनो होननानैसो हाबा जायो दा जरा जुलिखौ लायो दा बिसि फिसाय गोरोबलायाबा गावबागाव जुदि गोसोखौ सानलायनानै जुदि खेमथाफोरखौ बाहायलायोबा बे न'खरा मा न'खर जागोन बायलांगोन बिसि फिसाय सोमोन्दो गैया जालांगोन नैबेखौ बुंदों हौवा हिन्जावनि गेजेराव आलादा गोहोफोरखौ दा बाहायो जिबिमानियानो गावनि जिउमानि महर बरन गजन भ्रमण बे सारिमुथि जिबिया सोरजिगिरि जोमा गुरुनि महरा गुबुन गुबुन दे सैमा अमा दाउ हांसो फारौ मानसि मैदेर गान्दा लख्रा महरफ्रा गुबुन गुबुन गासिबो इसोरनिनो महर मानसियाबो इसोरनि महर सैमायाबो इसोरनि महर दाउआबो मोसौआबो गान्दा लख्रायाबो इसोरनि महर दुखु खस्थ' आंखाल बेफोर जाहाथे रावहाबो थाया एबा मोना मिथिबाय दुखु खस्थ' आंखाल बेफोर जाहाथे रावहाबो थाया एबा मोना बेखौ गाव जानायजों लोगोसे लोंनायजों लोगोसे गुबुन जिबिफोरखौ समानै जिउ खांहोनो थिननो फोरोंबोआखै खुलुमनानै हानाय मानिखौ जिउमानि मुङाव अराव गोदै मोदोमफ्रु जिराद हो आरो हो बिनिफ्राय बारा गोग्गो मोजां जानानै देहानि जौमोन उन्नति जागोन मोजां अखाजों मोजां फिथाइ थायगोन जिउमाया गोजोन खुसि जानानै आबाद सोमजिहोनानै जिबिफोरखौ फालिगोन नैबे अराव आहुति होनो थिनो खुलुमनानै हानाय मानिखौ बर ब्रह्मआ गोदै गोथाव मिलौनाय मोदोमफुनाय मुवाजों जगाहुति हो आरो गुबुनखौबो हो बे जगाहुति होनायनि प्रसाद सुगन्धि मेवा खामनायनि उखुन्दै महरै सेबखांना थांनानै गेजेर मोब्लिब ज्योति बिद्युत ज्योतियाव सौहैनानै जोमै सोमजिगोन गोग्गो गोथार जोमै सोमजिगोन मोदोमफ्रु जोमै सोमजिगोन बे मोदोमफ्रु जोमैनिफ्राय मोदोमफ्रु अखा बुहुमाव गोग्लैफैगोन बैसुमुथियाव गोग्लैफैगोन बे अखानिफ्राय बै सारिमुथि जिबिनि जाग्रा आदारफ्रा सृष्टि जाफैगोन जोनोम जाफैगोन बारि बागानाव आनारस खान्थाल थाइजौ लिसु जाम मा फिथाइ दं गय फाथै फोथाराव मा आबाद मावदों सबाय सिबिं बेसर माइ फाथो बे गासैबो जाजोबगोन बे अखानिफ्राय अन्न सृष्टि जागोन आरो बे आदारखौ सारिमुथिया जानानै आलो गोजोन जिउ खांनो हागोन बिनि थाखायनो अराव आहुति अरा बे साबाखौ खामगोन हांगार खालामगोन बे फिथाइ सामथायाव मेवायाव सुगन्धियाव थानाय गिबियाव थानाय रसखौ बियो खामा उखुन्दै महरै सेबखांगोन बे उखुन्दैया गुफुर दोमावलु नुगोन बे उखुन्दैखौ बे उखुन्दैयाव खफ' दं उखुन्दैनिफ्राय खफ'निफ्राय दैनिफ्राय अखा बे अखा बेनि थाखायनो बे जग्य बे अराव जगाहुति होबासो ब्रै आथुम जिबिनि धोरोम जागोन बिनि अनगायै गुबुन खान्थिजों इसोर सिबिब्ला बे जगनि फिथाइखौ मोनथारा बे जेब्ला जगाहुति होबाय अब्लासो बे जगनि फिथाइखौ मोनो बैफोर खामानिया जाबाय जगहिन कर्मन बन्धनम बै खान्थिजों इसोर सिबियोब्ला आत्माया मुक्ति मोना नोरोगाव थायो थैलाय उजिलाय दुखु खस्थ' सैबाय थानाङो होनदों अब्ला मा जागोन आत्माया नोरोगाव थागोन बन्धन हमथा जागोन मुक्ति मोना होनदों सान सोरजिगिरि जोमा गुरुनाव सौहैया बे आत्माया बे नोरोगावनो जोनोम मोनफिननांगोन बे दुखु खस्थ' सैफिननांगोन बेनिखायनो नैबे जग्य सत संगेन भबेन मुक्ति असत संगेन बन्धनम सतजों सोंगो जायोबा सैथोजों लोगो लायोबा आत्माया मुक्ति मोनगोन असत संगेन बन्धनम असतजों सैथो लोगो लायोबा नंखायजों लोगो लायोबा संग जायोबा आत्माया नोरोगाव थागोन बैफोर जाबाय असत जायहा जोनोम दं थैनाय दं बे असत मानसियाबो असत मानसिखौबो दा खुलुम अबतारी महापुरुषफोरखौ दा खुलुम वीर महापुरुषफोरखौ दा खुलुम
बिसोरनि मा फोरोंलांदों मा बुजायलांदों माखौ थिनदों मावनो बेखौ माव बिसोर जाबाय लैथोआव जेरोखोम फिसा गिदिर देरा दुइया गांगा थफा बेरखाङो बेबायदि गांगा थफासो लैथोआव बेरखांदों नालाय गांगा थफाया स्रोब दंना बे लैथोआव गोरोबफिनदों माने दैयासो गांगा थफा जादोंमोन दा जोंबो गांगा थफासो हानि गांगा थफाजों बे लैथोनि थैयोबा बे हायावनो गोरोबथाबजोब्बाय मन'रन्जनखौ दांजोबनानै मोना बे हा जाजोबलांबाय गासैबो जोंबो गांगा थफासो थिग बे अबतारि महापुरुष बीर महापुरुषफ्राबो गांगा थफा बिसोरखौ दा खुलुमहोदों परमहंस आफाया नाथाय बिसोर मा थिनलांदों मावनो बेखौ माव महापुरुषफ्रा बीर महापुरुषफ्रा गुरुजनफ्रा मा थिनलांदों बे खामानिखौ संबिजिरनानै माव नाथाय बिसोरखौ इसोर महरै बिसोरखौ दा खुलुमो मिथिबाय दाना 4 नम्बर ओम सद्गुरु बिनि मुङा सोरनि मुङा सानसोरजिगिरि जोंबा गुरुनि मुङा ओम सद्गुरु सिरि सिरि जथायनानै बे मन्त्रखौ मुलुगनि बयबो मानसिफ्रा गाज्रि खामरानिया गाज्रिया खारनानै मोजां जागोन होनदों अमंगला खारनानै मंगल जागोन होनदों 5 नम्बर सान अखाफोर गोजोंजोंमा महरै नुजाथिनाय बियो बिनि ओंखारनाय हाबनायाव खुलुम आरो निमाहा बिनानै सिबि साना फुङाव जारावल' गाब लाना ओंखारबोदोंबा सानसे मोखां जाना खुलुमहर मोनाबिलि समाव साना हाबहां जादोंबा सानसे मोखां जाना खुलुमहर दिनैथ' पुर्निमा गामियाव अखाफोर पुर्निमा गावनानै नुगोन अखाफोरखौ खुलुमहरदों मोनायाव अखाफोराबो गैया अमाबस्या सानाबो हाब्बाय दान खोमसि अब्ला नों जेरै गोसो एरै मोखां जाना खुलुमहर मानो इसोरा गासैबो महरै सारा बुहुमावनो आबुं महरै बुंफबनानै दं चतुर्मुखम होनदों जेरैबो बुंफबजानानै दंजोबो सान अखाफोर गैयि समाव दान खोमसियाव जेरै गोसो एरै मोखां जाना खुलुमहर सान अखाफोर खुलुमनायाव बुंनांगौ आइमोन आफामोन ओम पुर्ण परमामा जति सुरफाय नम आरो नों जुदि गोसो जादोंब्ला हे आइ आफाजों मा गुरु आंनि दंनाय माने दाय गोरोन्थिखौ निमाहा हो आंनि गोसोआ जाहाथे अरायबो नोंनि खाथियावनो थाबाय थाथों ओम होनना खुलुमनांगौ बेखौ बुंलायाबाबो ओम पुर्ण परमामा जति सुरफाय नम होनना खुलुमबानो जाबाय बे सान अखाफोर खुलुमनाय दाना जोबथा 6 नम्बर बियो आबुं सानसोरजिगिरिजों मा गुरुआ आबुं बिनि गियानजों सानजोंमानि गियानजों बिनि सायाव सानजोंमानि सायाव फोथायग्रा जा जेब्लायबो फोथायबाय थानो नाजा फोथायग्रा जा मानसि मानियानो बे माखासे बोसोनफोरखौ फालिनांथार बियो अबुङा मोजां खालामग्रा गासैबो रोखोमै मोजां खालामगोन मुलुगाव दंनाय मानि सुबुङानो बे ओम सद्गुरु मन्त्रखौ गाबज्रिनानै बिनाव खुलुमनांसिगौ आबुं महरै खुलुमनांगौ गासै सारा पृथ्वीयाव 750 कोटि सुबुं दं 750 कोटि सुबुं बे सुबुंफोरखौ खावलायजोबदों खुलुमनो ओम सद्गुरु मन्त्रखौ लानानै खुलुमनो थिनो मा हिन्दु मा मुस्लिम मा ख्रिस्टियान आइमोन आफामोन नैबे जगखौ ख्रिस्टानाबो होनांगौ मुस्लिमाबो होनांगौ हिन्दुआबो होनांगौ गार' मेर' मुसि मेथर मरान मथक जेसेबां पृथ्वीयाव सुबुं दं बे सुबुंफ्रा बे जगखौ होजोबनांगौ बे जाबाय सुबुं धोरोम मानब धर्म सनातन धर्म बे जगखौ होयोबा 4 आथुम जिबिनि धोरोम जायो गावबो आलो गोजोनै जिउ खांनो हायो बे जगजों अखा हागोन अन्न सृष्टि जागोन आदारखौ जानाय जिउ जिबिया आलो गोजोन जिउ खांनो हागोन नोंनि दल देग्रि दामनानै मेथाइ खननानै नङा मेथाइ खननानै दल दामनानै बिरति खालामनानै नङा न'आव थाना आखाइ खबाय थाबाय नोङो हा मोसौ बलदा गुलियाव दं हायाबो दङ 10 बिगा मोसौ बलदखौ लांनानै हालेवहैला नोङो आबादखौ मावला हा न'आव थानानै आखाइ खबाय थाबाय बिगानै जोसा गायबाय बिगानै रन्जित गायबाय बिगानै माइब्रा गायबाय होनबा बे नोंनि दुब्लियाव रज'गोन जोसा माइब्रा रन्जितआ रज'आ मोसौखौ लांना हालेवहैनांगोन नों खोथिया खुबैना गायनांगोन नों जोसा गायबा जोसा मोनजाबाय माइब्रा गायबा माइब्रा मोनजाबाय माइसालि गायबा माइसालि मोनजाबाय नोंनि हायाव ओरै रज'आ बे आखाइ थानायखौ सोमावथारनांगोन मोसौ बलदखौ लांना हालेवहैथारनांगोन बे जाबाय बे परमहंस शिबनाथ सारनि आफानि बोसोन दाना गुरुदेबनि दंबावोलाय 21 लेबा 21 गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बोसोनफोर गावखौ फोसाबनानै गोग्गो समाज दानाय गोजोनै संसार जानायनि थाखाय गुरुदेबनि बोसोनफोरा मानिनो गोनां 1 नम्बराव दं नै धोरोम सिनायनानै रायजो जानाय बायदि मोजां गैया जोङो बिसि फिसाय न'खर संसार जानांगौबा धोरोमखौ सिनायनानैसो संसार जानांगौ बे दहाय बुंनाय बायदि जानला मोनला इसोर सिबिनानै संसार जायोबा न'खरा गुबुंले जायो बबे धोरोमा सैथो
बेखौसो संजिनानै बे धोरोमखौसो सिबिनानै संसार जानो थिनलाङो गुरुदेबा इसोर खुलुमनायखौ जेरै नागारबोदों बिमा बिफाखौ खुलुमनो बावदों नङा होमबा जाय सुबुङा इसोर सिबिनायखौ नागारबाय बे बिमा बिफाखौबो खुलुमनो रोङा उन्दैफोरखौबो अननो रोङै खालामदों उन्दैफोरखौबो अननो रोंला बियो जेनिबो गाज्रि दुखु बेमार रग निदान आफद बिपद जोबनो गैया जादों बै इसोर खुलुमनो रोङिया 2 नम्बर बर'नियाव जौगाथागौमानि जौगानो हानाय नङा जौ लोंनाया लखि हानि अथ' हानि मान हानि जायो बेथ' बिराद दाय गोनांथार दाथ' जारलासो बेखौ बुङोबा हेमराजा दंसोगारो जोंना उदिसाथाफ्रा बिराद जारला जोंहाय बर'नियाव जौगाथागौमानि जौगानो हानाय नङा होनदों बोरै जौगानो जौ लोंनाया जौगाया जौ लोंनाया लखि हानि होनो लखि माने जों माइनाव होनो सान माइरंखौसो सङो दा जुमायखौ बे लखि हानि जाबाय अर्थ हानि रांखावरि खहा जायो बे बायना लोंग्राफ्रा रांखावरि खहा जायो मान हानि जायो फेनानै गोग्लैना थाबाय सनमान गैला गामसाया गुलांबाय थाब्लायानो फैलाना दं गोबाबाय सैमायानो खुगाव सोलाबायजोब्बाय मा सनमान थाखो बेहा मान हानि जायो खमला सिं राव बेफोरो दाना 3 नम्बराव फैदो सुखुआव दुखुआव जों मा आइ आफा नङाब्ला ओम सद्गुरु होननानै खुलुम जोङो सुखुआवबो खुलुमनांगौ आइमोन दुखुआवबो खुलुमनांगौ सुखुआव मानो खुलुमनांगौ जाहाथे दुखुआ दा फैथों दुखुआव मानो खुलुमनांगौ जाहाथे दुखुआ खारनानै सुखिया फैथों नै बेखौ लानानै सुखुआवबो दुखुआवबो मोननैयावबो खुलुमनो थिनदों गुरुदेबा धुना आहुति हो नैबे आहुति होनो थिनदों धुना आहुति हो निदानाफोर जाबा रग सिनायनानै मुलि हो रगजों मुलिजों गोरोबाथ' हामगोन हामाखैबा मुलिखौ सोलायदोलाय लैहोर माव दां जा थाखा थाइसे गिसि गांसे मैगं थाइसे थारुन दरसे फानलु थाइसे संख्रि बासिनि थाखाय गैया जानानै जिउआव दुखु दाला अलसियाबाथ' दुखु मोनगोन ना मावानोबा थाव संख्रि बानलुआ बहानिफ्राय फैनो बेखौ बुंदों गुरुदेबा दुखु दाला बर'फोर नोंसोर सिखाव दाखाय गुन्दाफोरखौ दामाव सोरबा आबादारि सोरबा साख्रि सोरबा फालांगि मावदो दानाय लुनाय सोलोंदो लेखा गोरों जादों होनदों गुरुदेबनि बोसोन सिखाव दाखाय गुन्दाफोरखौ मावनो बादा होदों गुरुदेबा आबाद मावग्राया आबाद मावदो आबादारिया आबाद मावदो लेखा गोरोंफ्रा साख्रि मावनायफ्रा साख्रि मावदो साख्रि मावनायफ्रा साख्रिजों सोलिदो सोरबा फालांगि मावदो आइमोनहा दानाय लुनाय सोलोंदो आरो लेखा गोरों जादों आइ मावफ्राबो इसोर सिबिदो उन्दैफोरखौ अनदो आरो अननो फोरोंदो थार बाथ्रा बुंदो आरो बुंनो फोरोंदो गाव गावनि फिसायखौ मान हो आरो अननाय होनानै गोजोनै रायजो जादो बिसि फिसाय अननाय खालामनांगौ नङाबा संसारा गुबुंले जायो मिथिबाय गाव गावनि फिसाफोरखौ मान होनांगौ सामि गुरु सामि देबता फिसाय मोदाय बेखौ नों सिबिथारनांगोन नोंनि न'खराव गुरुजन फैब्लाबो सोरबा मन्त्रि एमएलए फैयोब्लाबो नों फिसायखौ सिबिग्रोनांगोन बेनिफ्रायसो बैसोरखौ सिबिनो हागोन ओंखाम खुरोब्लाबो फिसायनो गिबि होग्रोनांगोन नों फिसायनो होग्रोनानै बे आलासिफोरनो होनो मोनगोन जानायावबो बिथोन होनांगोन नोङो खुलुमनानै सामि गुरुआ जाबाय नोंखौ गानहोदों जोमहोदों जाहोदों लोंहोदों बेमार आजार निदानाफोर रग बियादि गासैबो नायजोबदों बे नोंनि गाहाय गुरु गावनि फिसाया सामि गुरु होनदों बेखौ सिगां सिबिग्रोनो थिनो गाव गावनि फिसायखौ मान हो आरो अननाय होनानै गोजोनै रायजो जादों गाव गावनि देहा न' बां सि जोम थोरसि लथा साखोन सिखोन लाखिनांगौ परमहंसनावबो दं गुरुदेबनावबो दं बे माइ गरसेखौ मैगं थाइसेखौ मोसौ मासेखौ जोथोन लाखिनांगौ 7 नम्बर दाउसा फारौ हाथारनानै इसोर सिबिनाया महापाप जायो दाउसा फारौ होयो थैया रानलाङो खर' मोदोम मानसियानो जायो बोर बिनानैबो मोना जायो निदान आफादावबो इसोरखौसो सिन्थियो जायहा जेसे मोदाय होयो बेहा निदानानो जोबनो गैयासो जायो होनदों गोदो बर'फ्रा बोलि बाथौ मानायमोन आफामोन खौला मेस रनिनि मेस मोनहा दाउसा फारौ बोलि होनानै इसोर सिबियोमोन बोलि प्रथाजों बियो परमहंस आफाजों दीक्षा लानानै 1905 मायथाइयाव 1902 मायथाइनिफ्राय नैबे जगतै सिबिबोदों इसोरा माब्लाबाबो गावनि फिसाखौ जाया बोलि प्रथा होनायखौ गारनांगौ बिबारजों सिबिनांगौ होननानै बिसोर गावस्राबोदों
दा माखासे बोलि प्रथा थाबोबाय जों गुदि बाथौ होनो बोलि प्रथाफ्रा दाउसा फारौ बोलि होनानै इसोर सिबिनायखौ बादा होयो सोलोंथाइ नङाबा सासे सुबुङा जौगानो हाया आरो समाजाव जौगानाय फैया जोंनो सोलोंथाइखौ नांथारगौ आइमोन आफामोन गावबो जौगानो हाया आरो समाजावबो जौगानाय फैया सोलोंथाइ गैयाबा गेदेरफ्रा आदर्श समाज दानांगौ उन्दैनिफ्रायनो मोजां आखल आखु सोलोंनांगौ जोंनि फिसा हौवाफोरखौ जोङो उन्दैनिफ्रायनो मोजां आखल आखु सोलोंनांगौ आरो जों गिदिर गोलावफ्रा आदर्श समाज दानांगौ बयबो खोमसि फोथायनायखौ गारनांगौ दायना जुगुनाफोरखौ गारनांगौ खोमसि फोथायनायखौ गोनोखो आदबजों न'खर दैदेननांगौ गोदोथ' दाब्ला जों मावना जाबोबाय दा खिन्थु बिगियान आदबजों नङाबा जों आबादखौनो मोनला जानायानो नंला गोदोनि बायदि मावोब्ला ओंखायनो गोनोखो आदबजों न'खर दैदेननो थिनदों बयखौबो समानै अनलायनाय बिदा फंबाय साननाय आरो गावनि आंगो साननाय गाहाम बिथिंखौ थुलुंगा होनांगौ अराय गावजों गाव बुजिलायनाय हेफाजाब होलायनाय जौगालु साननाय आरो खौसेथि सोरजिलु गोसो जानाय जानांगौ सैथो धोरोमखौ मानिनाय गावनि रावखौ मोजां मोननाय जौगाहोनाय फरायनाय बिजाब लिरनाय दिहुननाय आरो फोसावनाय जानांगौ सैथो हास्थायनाय सैथो साननाय सैथो बाथ्रा बुंनाय आरो खौसेथियै थानो रोंनाय जानांगौ बे जाबाय गुरुदेबनि बोसोन जायनाव गुरुनि सायाव निष्ठाबान दं गुरु सिबिनो रोङो बे मानसिया जौगालाङो जाय भक्तआ जाय सिबिग्राया गुरु सिनायनो रोङा बे जौगाया गुरु आसरन दं नोंसोर मिथिगौ मालाबा खिन्थागोन र' आं खिन्थाया आंहा डाइरेक्ट जायो इनडाइरेक्टै बुंलाङो गुरु आसरन बेखौ मिथिथारनांगौ दे खुलुमग्रोदो ने ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः आबाहन मन्त्रखौ बयबो गारांथि ओम मायाहि बरदे देवी त्रय करे ब्रह्मवादिनी गायत्री छन्दसं मातु ब्रह्मजनी नमोस्तुते ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः